तो बे भिडिअ एन्टारटेनमेन्ट फानि जायफोरा रस भिडिअ खालामजागोन दुखु मोना आरोना तो दिनैनि भिडिअ जोबोद धामाका जागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां बिदिब्ला बे आंनि डिसक्लेमारखौ लागायनोसै उनजों नायब्ला माधुरि दीक्षित सिगांजों नायब्ला मावजि गुन्दिदि उनजों नायब्ला माधुरि दीक्षित सिगांजों नायब्ला मावजि बिदिब्ला बे दखना गाननाय मावजि बुन्दाखौ एसे नायना लादो हाय थु दखना गाननाय मावजि बुन्दाखौ नुबायना नोंथांमोना कैसा लगा मेरा मजाक मारो छाती फोड़ रे मार साले का खोपड़ी तोड़ साले हाय थु दखना गाननाय अमा बुन्दाखौ नुबा जात्रा मोजां जायालै मिथिबायना इजरासो बियो मोदलाया दामब्रियान दंफांआव गाखोना दामग्रा जानो नायबा बहा जानो ऐसे तो नहीं होता है मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक बे मेगन खानो थाङाखैथ' मोनथिबायना बे हिनो होनासो थांदों गोखा गोखै खादों ना सोरनि फिसा नों सोरनि फिसा आसलते दामब्रि नमारालै बे मोनथिबायना बे दामब्रासो हे भगवान ये क्या हो रहा है मेहरबानी करके मुझे समझाइए मेरी समझ में कुछ नहीं आ बे दामब्रिमोनबा बे दंफांआव गाखोनाय नङामोन मोनथिबायना आरो बे दामब्राफोरनि लपेन गस्लाफोरखौ गाननाय नङामोन बे दामब्रि नङा बियो दामब्रासो ना गोरान ग्रुप डेन्सखौ एसे नायना लालाय ना गोरान ग्रुप डेन्सआ एसे मोजाङानो मोसायो मोनथिबायना अरे कहना क्या चाहते हो अब पानी तू पी और पी सेंनायासो बिदि बाजुलेलै मोनथिबायना मानसिया बिदि मोसाया सेंनायासो बिदि मोसायो छाला मूर्खनि फिसा मोजां जादो दे सेंना बायदि बाज्ल'बाय थाबानो जाबाय ना गोरान ग्रुप डेन्स तो दिनैनि भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरो बे भिडिअआ जास्ट ओरैनो एन्टारटेनमेन्ट जास्ट फानि आरोना तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय I got broads in Atlanta, just to lean the family. Credit cards in the scammers, hitting the licks in the bank.